हेलो गाइस नोंथांमोनखौ आंनि चैनेलाव फिन खनसे बरायबाय मजा आया और मैं ये जो मजा है मानोना जोङो नाथुर हमनो थांनो नागिरदों नाथुर हमगोन माने बेलेग फख्रियाव हमनानै बेलेग फख्रियाव हगारगोन आरो ना नोंथांमोना नायलांबाय था स' लोगोफोर आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर स' बिदिब्ला नायलांबाय थादो दिनैनि भिडिअ ट्रे लादों ट्रे माने ट्रेजों जेजों माने ट्रे जेजों सारनानै माने ट्रेयाव दोनगोन लोगोफ्रा फैजोब्बाय दा माने जोङो फख्रिनिफ्राय हमसिगोन नायलांबाय था नोंथांमोना मोजां नुयोबा लाइक खालामना हो लोगोफ्रा फैजोब्बाय नाथुर हमसिगोन नैबे फख्रिनिफ्राय नैबे फख्रियाव हगारगोन आखाया गिदिंगासिनो दा माने हमसिगोन आरो ना नायलांबाय था लोगोफोर अभी मजा आएगा ना भिड़ो दायो जोङो नाखौ हमखांबाय माने ना हमनायखौ माने आङो भिडिअ खालामनो मोनासै मानो होनबा समखौनो मोनस्लाबासै आरो ना खामानियाव बेस्थ' जाबाय ओंखायनो आङो भिडिअखौ लास्लाबनो हायासै दायो माने जोङो नास्ता खालामनो थांनि नायलांबाय थादो लोगोफोर नास्ता खालामनो थाङो जोङो नास्ता जानोसै लोगोफोर नैबे माबा लादु ओमफ्राय नैबे बेलाथिजों ओमफ्राय नैबे नालेंखर नैबे इडली जानाय नायनि लोगोफोर गलायनानै बरिया लोगोफोर इडलीखौ जानो इडलीखौ गोथावानो लोगोफोर लोगोफोर ओरैनो दा 8टा बाजिबाय ओंखाम गैया नास्ताल' माने दा 10टासोसो मोनजासिगोन खोमा ओंखामखौ दा माने जों नास्ता जादों आरो ना ओंखाम जायैनि गोथावानो नास्तायालाय इडलीयाबो गोथाव बरिया लोगोफोर लोगोफोर बिदिबा भिडिअखौ दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनलायगोन आरो ना दे लोगोफोर होमबालाय